Hello everyone, good morning. Welcome back to my channel. M.B Gaorema vlog lover. So happy maghwni gaसैनि सिमबो दिनै maghwni से तारिख आरोना ओमफ्राय ने था गोजांदों आरोना जोङो दिनै फुङावनो रेडि जादों माबायाव थांनो थाखाय बोसोरफ्रोमबो जोङो मन्दिराव थांबाय थायोना बासुदेव मन्दिरावहाय थ' थाम्बनेलाव नुनानै मिथिखादों जानांगौ जों बेयावनो थांनो ओंखारदों जोंहानि बाबा आब' आदामोन आरोना ज'नो ओमफ्राय बिराद गोजांदोंना दख'ना गानदों आङो ओमफ्राय फालिखौ इदि लाबाय बार नांनाय गोजांसोगारोना स' लोगोफोर मोनहैनानै देखायगोन आं नोंथांमोननो जों नायलांबाय थाबानो जाबाय जायगाया बोरै गोबावनि उनाव थांगोन जोङो गारनानै थांसिगोन सानदों नामा नोङो हो आयु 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 या माबायदि नांदों आंखौ सोना आयु आयु नों गिदिं गिदिं नायथारबायहाय आंखौ इयो इयो नै आयु नो नो हरो रादे दा मेथाइ लाबोगोन आं आरो आया दख'ना जुथासो गानबावदों आं गोजांनायाव मर्निं फुङावनो दुगैबाय जि गोजांनायाव दासो साना एसे ओंखारहांदों बिराद फुङावनो थांनो गोनांमोन आरोना ओमफ्राय बारा गोजांद्रायोना थ' बाइकजों थांगोन नालाय ओंखायनो एसे सान ओंखारलायबाय आरो बारा गोजानबो नङाना इबांसिम लाबोनो हागौमोन गारिखौनो बैयावनो गारबोबाय मोनफैबायानो गेट एन्ट्रि खालामसै जि गोजौ गाखोदोंबावोहाय सिरिया गोजौ थांबावनांगौहाय थान्दानो जि आखाइजों गुसु जाबोजोब्बाय बाइकआव फैनाया फुङाव ओरैनो दा बिराद गुसु गोलैदोंना थान्दायानो बारा जाबाय नालाय आखाइफ्रा थुबाबो खामानि गैला बिनानावा जोंहा ना गाखोनो हायाखैनो चसमा गाननानै बुरि नुदों इबो सासे आंथ' थुर मावलाबायखो आखाइ गोजांनायजों आदा थुर मावदों मोनहैथारसिगोन मालाय थांजोब्बायनो खुलुमनानै जोंहा दासो गारि जागायावसो थामारोलै मोजां जायगायाव थामारा नङाखै नोङो इयाव बिखायाथ' दंमोन दिनै बिखाखै धूप লাগিব जाने लानो गोजौआव थांबावनांगौसो केन्देल गानाखैना माबाया लामाया माबा नोंसोरो बारा इसुखौ मोनलाब्रा गोजाननिफ्रायनो केन्देलखौ गायना और है नहीं है हम लोग हमें फोटो ही बनाने नागन नों दुने हनी हनी इधर देखो फोथाबो फोनलायलायदों नै सनाया बरियाखा खावना लांनो लुगैबायना आङो मन्दिराव फैनायानो
गाखोनायावथ' हायो र' ओंखारनायावसो खस्थ' जायो हाजोबाथाय भिडिअ खालामजोबदों फेसबुकाव होनो थियाथार नायो ओंखारनायावसो खस्थ' जायो हाजो खुलुमबाय दा लास्टआव खुलुमबाबो जायो ओइ गाहायाव दङ दंबावो आरो गाहायाव ओंखारबावनांगौसै मोनसेल'खाना जोंसो बुरजा बानायना लादों गोलाव गोलाव लाखादों फुजा खालामखांबाय थांनायनि टाइम फट' साफायनि इदि नुदों आंखौ बोरैबा बेयाव लाइन लाइन थायो ओं फै इयाव थांसै फैदो दानजोब्बाय जोब्बाय खुलुमनाया जोंना दा थांनाय फट'शुट सोलिगासिनो ओमफ्राय थांसै ओरैजायसो स्रां नुयो खिन्थु सानदुंजों नुदा दानो मानसिफोरा सेलफि ओंखारख'नो हायाखै नामा नोंसोरो इनो गोजौथार बे सिरिया गासै 200नि बारायानो दं खोमादां 300सोआनो दं इयो गोजौथारना गाहायनिफ्राय हाजो सायावसो नालाय मन्दिरा दासो एसे मोजां बानायजोब्बाय जोंथ' सिगां बे सिरि बानायै समनिफ्रायनो बे मन्दिराव फैखायो आरो बै हाजो साजों गाखोलाबायनानै एखे खस्थ'बाबो सोरबा सोरबा दुद्रुलाबायना गोलैलाबायनायबो रेकर्ड दं माने स' दा जों खुलुमखांबाय मोजाङै खुलुमना फैबाय खोथाखौ बरिया खननानै होदों बोसोरफ्रोमबो फैबाय थाखायोना जोंनियावहाय माने थांनाय बोसोरावहाय आं फैनो जायासै आरो फैनो मोनासै थ' देग्लाय फैफिनलायबाय जोंथ' सिगांनिफ्रायनो फैबाय थाखायोना बेवहाय माने सिगां बेवहाय बे नै सिरिफोरानो गैबावामोन जों बिदि समनिफ्रायनो फैयोमोन आरो हाजोजों बारख्लाबायनानै गोलैलाबायोमोन सोरबाफोरनो दा साफा बानायजोब्बाय गाखोनायाव गाखोनानै ओंखारफिननो हायाखै बिसोरो आदायालाय आदाया माथो गाहायाव थांबाय खोमा गोजौ गैया बै साखैसो थांदों माला ओंखारबोखैलाय नुवाखैनो जोङो बाबे मोनहैबायनो खोमा गाहायाव थांलायनोसैलाय नै सुन्दरि सुन्दरि इयो लाजिबायलै आङो थांसै जारला जागोनहाय दासो फैदों मालायनि सिख्लाफ्रा साइसनो जोंहा खुलुमखांबायानो थाब फैनांगौ जेसेनो थाब फैयो एसेनो थाब खुलुमनानै थांनो मोनो जों देग्लाय एसे गोबावसो जाबावदों फैनाया मायो ओं दासो मानसिफ्रा फैलायबाय आरो फुंसिनावसो बांसिन जायो दा गोजांनाया बाराद्रायथारना देग्लाय एखेबारे ओंखायनो सिखारनो बायो फुङावहाय आरो दुगैनानै फैबावनांगौसो फुङावहाय खस्थ'थार मबाइला मावदों सेलफि स्टेना ini yang lebih rak. Oमफ्राय जोंहा बिब'आबो लादों मोनसे बानायबावबाय आं सेम टु सेम बेग लानानै फैक्ट्रि मावनानै बे मोनसे लास्ट स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै बोरै नुखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मोजां नुदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो होदो एसे शेयार खालामबाय आरोना आं नोंथांमोनजों बोसोर गोदाननि बोसोराव खनसेल' खुलिखायो बे माने बे बांसिनानो बे मागो समावल' बे फैखायो फुजा खालामोबो मानसिफोरा बेलेग समावहाय फैखायानो नालाय थ' बोसोराव खनसे फैयो आरो जोंबो दा थांबाय थानोसै जोंहा गेटआव जेबो लिराखै माबा मोनसे नामफोर लिरनानै दोनबानो जायो ओं मन्दिर नाम लिराखैनो इयाव गैया जेबो लिरनाय गैया सखान होलायग्रा जालायबाय आरो इयाव सिगां जेबो गैयामोन दासो माबा बायदो देलायग्रा बायनोबा इयाव देलायग्रा दखान होफैबा लाब जागौमोन ना जोंबो दिनो बिदि होनलायनांगौ आरो दखाननि जाना फुजानि बुस्थुफोर गैयावनो मोनजोबो माथो होनबाबो रां एसे बारा लायो औ जानोसै थावनो ओंखाम जायालासिनो दा माबा मोनसे गाज्रि जाया बे मालफुगा जानो जानानै थांसै आयु 10 थाखा
दखान होफैगौमोन ना मिथिनायमोनबा माने मिथिखायोमोन होनबाबो हाब जायोआनोलाय आवगोल जोङो ओइ गैजा माबाजों हाजो साजों गाखोलाबायथारोमोन जौसे माने अरुणाचलनि थांसै एबार दखाननि जाबासो मिथिगोन र' नोङो मा खमाव बुस्थु मोनगोन होनना साननाया होनबा बेखौ थांलायनोसैलाय ना थान्दा जालायसिगोन दा बेबायदि जाबाय लांदांफोरालाय माहाजोन जाखायो दा हाखौ लालाबायबानो जायोना इसोर बायो थ' भिडिअखौ नायनानै माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय लोगोफोर स' बेनि थाखाय बाय लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव मावजोब्बाय